खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 18 जुन 2025 बुधबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां सिगां फरायनो लादों मेष राशि, गिबि हांखो अ ल। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोननोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव दिनै गोग्लैनांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मावलांनाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। अब्लाबो नाथाय नेगेटिभ जादुनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। गुबुननिफ्राय हेफाजाबखौ मोननो दिनै गोब्राब जानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ। वृष राशि, गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावलांनाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव दिनै मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आदरखौबो दिनै मोननो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ नारजिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि, गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव दिनै गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। मावलांनाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। सोरजोंबा थगायजानोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। कर्कट राशि, गिबि हांखो द ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारनो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानो हागौ। बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनोबो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोद मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। सिंह राशि, गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन। मावलांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनो हागोन आरो मोननो गोनांखौबो दिनै मोननोबो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। कन्या राशि गिबि हांखो फ थ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो हानाय नङा। गोदान खामानियावबो आखाइ होनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। सोरबा लोगोजों एना एनिबो जानो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद उसुखुथु जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ। तुला राशि गिबि हांखो र थ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। सिगांनि बबेबा जेंनाया दिनै गोरलैयैनो सुस्रांजानोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियाव दिनै जोबोद मोजां मुलाम्फा मोनगोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। गोबां रोखोमनि जेंनाखौ गोरलैयैनो सुस्रांनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। सिगांनि बबेबा जेंनायाबो दिनै गोरलैयैनो सुस्रांजानो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव दिनै जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो आयाबो बांनो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सिगांनि बबेबा जेंनाया दिनै गोरलैयैनो सुस्रांजानायाव गोसोआव दिनै जोबोद गोजोननाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोजों दिनै बाख्नाय जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानायाव गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां। रांखावरियाव मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन आरो बिसि फिसानि गेजेराव अनलायनाया बांगोन। सेंग्रा सिख्लाफ्राबो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो गोरलैयैनो फोरमायनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानि मावफुंजानायाव गोसोआव गोजोननाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। लोगोफोरजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोद गोजोनगोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन। मीन राशि गिबि हांखो द स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव दिनै गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। आयनिख्रुइ खरसायासो दिनै बांसिन जानोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। सोरजोंबा थगायजानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद उसुखुथु जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायनो हायोब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।